रथ' आं थासान्दियाव फोजोंसारा बिबारिखौ सिन्दुर थुनो मोना। बिबारि आं थासान्दियाव नोङो फोजोंसारजों बोरै जुलि जानो हागौ? बाबा अन्नानै बिसोर सानैखौ जुलि खालामना होनाङा। बे खैनानि फिसाया आंसो। बेफोरखौ मा नाटक दिन्थिफैदों नोङो बिग्राय हा? बेफोरो मा नाटकलै? आं जेबो नाटक खालामाखै बिग्राय। गोख्रै बेनिफ्राय थां मोनथिगौ ना? जेब्ला जों नोंखौ नागिरनो थांदोंमोन, नोंखौ लायनो थांदोंमोन, नोंखौ सिनाय हायि जाना दिन्थिफ्लादोंमोन। जोंखौ रावखौबो सिनाय हायि जाना दिन्थिफ्लानायालाय नों बावबाय हा? दिनैलाय मा फाग्ला बोखांनानै फैदों नोंलाय हा? बिबारिया नोंखौ नेया नङा बेसेबा बोसोर नेबाय, नाथाय दिनै आंजों जुलि जानो राजि जानायाव नोङो बेफोरखौ मा नाटक दिन्थिफैदों बिग्राय? ओंखारलां बेनिफ्राय, जोंफोर सानैनि जुलिखौ जानो हो। पन्डितजि मन्त्रआ मारि? मन्त्रआ मारि माने माबा सिन्दुरखौ थुनांगौमोन नोङो। खबरदार फोजोंसार, नों जुदि बिबारिखौ सिन्दुर थुयोबा गाज्रि जागोन खिन्थु खोथाया। आं थासान्दियाव नोङो बिबारिखौ सिन्दुर थुनो मोना। मानो मोना? नों बासि थगायसुलानि थाखायनो। नोंलाय माथो बिबारिखौ नाङा होननानै नागारना थांखादोंमोन हा बिग्राय? गुबुन हिनजाव हाबा खालामना लादोंमोन माथो। दा फाग्ला बोरखांनाय बायसि नों मानो फैफिनदों हा? जों जेब्ला बिबारिजों आंजों नोंखौ नागिरना थांनायाव नोंखौ मोनदोंमोनबो, नाथाय नोङो सिनाय हायि जाफ्लाना दिन्थिनाया मामोन बेफोरो? ओमफ्राय दिनै मानो फैफिनखो? बुं बिग्राय, नोंखौ जेब्ला जोंफोर लायनो थांदोंमोन नोंथ' जोंफोरखौ सिनाय हायि जाना दिन्थिफ्लादोंमोन। दिनै मानो फैफिनखो नोङो? मा जाहोनाव नोङो जोंफोरखौ सिनाय हायि जाना दिन्थिफ्लादोंमोन? बुं। बिबारि नोंनियावथ' गोसोआव दंखायो। जेब्ला आङो एटिएमआव फैसा दिहुनो होनना थांदोंमोन, सिखाव सानैया आंखौ फिसा खालामबाय दङमोन। ओमफ्राय बिसोरो आंखौ चान्स मोननायावनो एटेक खालामदोंमोन। आंखौ बुनानै बुथारना दोनदोंमोन। बुथारनानै दैमायाव गारहरदोंमोन बिसोरो आंखौ। ओमफ्राय आंखौ सानै मानसिया मोननानै बासायदों। दुमफे आरो दुमफे बिफाया आंखौ मोननानै बासायदोंमोन। बिसोरो आंखौ डक्टरनियाव ट्रिटमेन्ट खालामनो लांबाय। ओमफ्राय आं जेब्ला हुस फैयो आंहा जेबो गोसोआवनो गैयामोन। गावनि नामखौबो आं गोसोआव गैयामोन। बे दुमफे होननाया फिसाय गैयामोन, फिसाला सासे दङ। जेब्ला आंहा हुस फैनायाव आं सोंबाय, आं सोरो, आंनि नामा मा, नोंसोर सोरो होनना सोंबाय। बिसोरो बुंबाय मा आङो दुमफेनि हौवानो। फिसालाखौबो बुंबाय बियो जोंफोरनि फिसाला होननानै। आंहा आरो जेबो गोसोआव गैया नालाय बेखौनो नंगौ होनना सानना लाबाय। जेब्ला नोंसोर आंखौ नागिरनो थांदोंमोन अब्ला आं नोंसोरखौ जेबो गोसोआव गैयामोन। नाथाय बेसेबा गोबावनि उनाव, बेसेबा बोसोरनि उनाव आंहा नै दासो गोसोआव फैजोबदों। नोंखौ सिमाङाव नुखाबाय थायोमोन आङो बिबारि। नोंखौ सिमाङाव सानफ्रोमबो नुयैनो आंहा गोसोआव फैबाय। जि दिनखालि गोसोआव फैदों बे दिनखालिनो आं बिसोरखौ नागारना फैबाय। बे हिनजावा दासो फस्थायदों। बेसेबा गाबदोंमोन बे हिनजावा फैनाङा होननानै आंखौ। नाथाय आं मानो थानो बेजों? बियो आंनि हिनजावानो नङा। बे गावगायासो आंखौ थगायनानै लाखिबाय दङमोन। नाथाय आं बेजोंलाय बे दुमफेजोंलाय मानो थाबाय थानो? बियो आंनि हिनजावानो नङा। बिसो आंखौ थगायनानै हौवा होनना लाखिबाय दंमोन। आंनि हिनजावा नोंसो बिबारि। बिग्राय थगायनो फैदों नोङो? बिबारि आं थगायाखै। नोंथ' आंखौ फोथाय। आफाया थगायाखै। आफा नों थगायाखै, आं मिथिगौ। आइ आफा नोंखौ सोर सिखाव पापिफोरा बेफोरबायदि खालामना दोननायमोन? मोनथिला दा बिसोरबा मा जाखो। आइ अनसुलि आं नोंसोरखौ बेसेदि अनो। आं नोंसोरखौ मानो नागारना थाङो रे? आंखौ फोथाय आइ। आं फोथायदों आफा, नों थगायाखै। बिबारि फोथायनाङा बिनि बाथ्राफोरखौ। बियो थगायदों, बिराद सैथान बियो। नङा, दा सिन्दुरखौ नों थुगोन ना थुला? जुलिया जागोन ना जाला? आं दा मा खालामबावनो? खोनायाखै नामा? दहायनिफ्राय बुंबाय दङ आङो, खोनायाखै? मा आंखौ सल' खनाय बायदि मोनबाय दङ नामा? बिग्राय जुलि जानो मोना। पन्डित बेनिफ्राय थांदो नोङो, थांदो। नाङा बाबाजि नाङा। नोंथाङा जोंनि जुलिखौ जाहोथारनांगोन। खबरदार पन्डित, आं थाखानायनि उनावबो जुदि नोङो जुलिखौ खालामना होयो ना, मुझसे बुरा कोई नहीं होगा। बिग्राय थां होनदों ना बेनिफ्राय थगायसुला। आफाया थाङा। फोजोंसारा नों मिथिगौ ना? आयै नों जुलि जानाङा फोजोंसारा जों। दाथ' आफाया फैबायना। अन्नानै जुलि जानाङा नोङो। आफायानो फैखाबाय। आफाया थगायाखै। आयै नों फोथाय, नों जुलि जानाङा। थारैनो बिग्राया सैथोखौनो बुंमारदों खोमा। बिग्राय नों सैथो बाथ्रा बुंमारदों ना? जों थारैनो जेबो गोसोआव गैमारामोन। आं सैथो बुंमारदोंलै बिबारि, थगायाखै। नों जेबो सैथो बुङाखै। आं थगायाखै फोजोंसार, मोनथिगौ ना? आरो ओइ पन्डितजि मा नायबाय थाखो? थांग्रा थाङा नों बेनिफ्राय? बिबारि नों फोथायनाङा। बियो सासे सैथानसो। थगायदों बियो। फोजोंसार नों आंखौ हागौबा निमाहा हो। आंनिबा बिग्राया थगायाखै। आं नोंजों जुलि जाला फोजोंसार। नों आंखौ हागौबा निमाहा
नंगौ नों आंखौ गोबां खैफोद समाव मदद होबोबाय नाथाय आंहा फिसाय दंखायो आं नोंजों बोरै जुलि जाबावनो बियो फैनाय नंला होननासो आं नोंजों जुलि जानो राजि जादोंमोन फोजोंसार नाथाय दिनै बियो आंखौ नागिरना फैमारबाय आरो बिनि जेबो गोरोन्थि गैया ओइ दुमते होननाय हिन्जावसो थगायना लाखिबाय दङमोननो फोजोंसार आं फोथायबाय बिग्राय थौ न'आव थांसै आं जुलि जाला आंखौ हागौबा निमाहा हो फोजोंसार थौ बिबारि न'आव थौ फोजोंसार आं थांसै नों हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय थौ गासैबो थांसै थौ न'आव बिबारि नों दिनै आंखौ बेफोरबायदि खालामबाय नों आंखौ थगायनांबाय दिनै नोङो आंखौ इउसल' खालामबोबाय दङमोन बिबारि नांगौ समावल' नोङो आंखौ गोसोखाङोमोन नोङो दिनै आंखौ धोखा होबाय बिबारि आंहा मा जाबावगोन आंहा बे फोजोंसारनि थाखायनो गामियाव ओंखारलांनो आं लाजिग्रा जाबाय बोरै ओंखारलांनो आङो लासिं सिंनो बयबो मोनथिबाय बेदि बुरि सासे हिनजावखौनो हाबा खालामनो नागिरदों होननानै फोजोंसार नों मानो न'आव फैदों ओंखारलां आंनि न'निफ्राय नोंहा नोंनि हिनजाव बुरिजों थांनो हाया नोंसोरथ' हाबायानो जाखांबाय दिनै हाबा जाखांनायनि उनाव न'आव मानो फैदों नोङो हा मा लांनो फैदों न'आव फैसा लांनो फैदों नामायो हा फैसा मोना आं थाइसेबो फैसा होआ नोंनो ओंखारलां आंनि न'निफ्राय नङा आयै नों आंखौ गोरोन्थि बुजिदों मा गोरोन्थि बुजिदों आं नोंखौ हा बुरै हिनजावखौ हाबा खालामनानै बिमाखौ बिराद मा सान्थि होनाय बायदि मोनदों नामा नोङो ओंखारलां नोङो फोजोंसार बेनिफ्राय थां नोंनि हिनजावजों फैनांला न'आव नोंजों जेबो सोमोन्दो गैला आयै बेफोरबायदि बुंनाङा नोङो मा सानदों बिबारिजों आंजों हाबाया जाबाय जायासै आयै हाबाया जायासै थांबाय बियो आंखौ नागारनानै बिग्रायजों मा होनदों नोङो फोजोंसार नोंसोरनि हाबाया जायासै ओहो आयै जोंनि हाबाया जायासै बियो गावनि हौवाजों थांबाय बिग्राया नागिर सहैमारदों होमबा धन्यबाद दे धन्यबाद भगबान इसोरफोर थारैनो नोंथाङा मेगन फुवारना नायबाय आंनि फिसालाखौ नोङो बेखौनो दुखु खालामदों नामा हा जाम्बा जेबो दुखु खालामनाङा मोनथिगौ ना आरो बिबारिया मोजां नंखाया बेनिखायनो नोंखौ धोखा होबाय थायो बार नों आरो बिबारिखौनो दासिमबो नागारनो हायाखै बे बिग्राया एसेबां बोसोरनि उनाव दिनैसो फैदों बेखौ सानसे समाव नागारना थांदोंमोन नाथाय बेजोंनो बियो थांफिनबाय आंखौ नागारनानै बे सासे थगायसुला थकेबास मानसिजोंनो मानो थांनांगौ बियो आरो मालाबा नागारना थांबासो मोनथिगोन बियो नोंलाय बेफोरखौलाय मानो सानदों साननाङा नोंनि थाखाय सासे मोजां सिख्ला नायगोन जोंफोर नांलालै आयै नांला आंनो रावखौबो फोथायनो हाया गांजेमा गोसोमरानि आं दिनै जोबोद खुसियावनो बाग्ल'लायबाय आं दिनै थारैनो बुरि हिनजावखौ हाबा खालामनो मोनमारासै दे भगबान इसोरफोरा मेगनखौ फुवारना नायमारबाय आंनि आर'जखौ बिसोरो खोनामारबाय गांजेमा गोसोमरानि आयं आं ओरैबायदि खुसि आइ बिबादि सालादों जाखालामदों मोजाङानो खालामबाय दे दानियाबा जोंफोर देमलायखौ लाबोनो हासिगोन आयं आंबो जोबोद खुसि मोनदों बिबारिया दिनैजों हाबा जायासै हौवाजों थांबाय ओरैबायदि खुसि मोनदों आंनि गोसोआ नङाबा सोर सहायना थानो हानो दे जायबा मानसिखौ थार गोसोजों मोजां मोनदों बे मानसिखौ जुदि गुबुनजों नुयोबा गुबुनजों हाबा जानाय नुयोबा बोरै सहायना थानो हानो दे हाखायाना आंबो हायाखैमोन थारैनो बिबारि नों नोंनि हौवाजों थांनानै जोबोद मोजां खामानि मावबाय बे फोजोंसारा जाम्बाया जोबोद दुखु मोनदों बियो थाथों जेबो नङा मोनथों दासो मोनदों साला बिबारिखौ जोबोद फोथायोमोन ना दा थगायजाबायना जियानो जाया मानो बिबारिया थगायनानै जोबोद मोजां खामानि मावबायहाय इहु आं इमान बुरि मारबाय मानसिया 30+ जासिगोन आङो भगबान 30खौथ' बुरियानो होनजायो गल'आनो सेंग्रा देलाय लांबाय आं आरो मानो 30 बोसोर 40 बोसोर जाया जानो देनाय आजिखालि दिनफोरानो मानो एथ' थाब थांग्रा जादों मानसिफ्रा बोरायनायानो थाङा बुरनायानो थाङा ओमफ्राय बैसोआ जि बारा आंखौलाय बेसे बैसो नुयो दे आंखौबो 20-22 बोसोर बायसेसो नुयो नाथाय
दे 30+ जासिगोन आं 30 गायदे मा खालामदों टेनसन जादों र' आं दिनै एसे मानि टेनसन नोंनालाय मा टेनसन दङ आंनियासो जि टेनसन रावबो गैया दा माइ गायनासो हाजिरा खामला मावनानै जानांसिगोन बिमाबो गैजा रोङा बिफाबो गैजा रोङा नोंनिया जेबो टेनसनानो नङा मिथिबाय आंनियासो टेनसन असलि टेनसना आंनियासो नङा माने आंनियाबो बिराद गिदिर टेनसन बुंनो थाङोबा मानो होनबा आङो 30+ जासिगोन माने आं बुरैनो गोसो गैथ'वामोन आरोना बुरै माने मा बुंबावनो आरो बैसोआलाय मा बिदिनो थांबाय थागोन आरो बेबो मोनसे टेनसन माबा असलि टेनसना आंनियासो मिथिगौना गायदे नोंहाबो खाफालानो गाज्रि होनना बुंनांसिगोन आरो नोंखौबो हाबा जादो नोङो हाबा जाबाथाय मोजां जासिगोन हौवादो मोजाङै सुखि संसार जादो गथ' गथाय खांदो 3-4बासो होमबानियानो जेबो गोसो गाज्रि जानाय नङा नोंनिया खुसियैनो थांगोन आंनो नांगौ बायदि सेंग्राखौनो मोना माथो सासे नांगौ होनना लादोंमोन बेबो माबा लोदो मारारा आं लोदोफोरखौ माबा फसायथारा लोदोथ' लोदो गन्थंआबो थंब्राब्रा सोर बेजों हाबा जानो दे थ' जाम्बि महरा जाहैयो नामा मानसिनिया आखल आखुआसो मोजां जानांगौ अबेसे आंनोबो बांद्राय असाइस सेंग्राफोरखौ नाङालै जायखौनो मेखौनो आंबो फसाया नाथाय सैथो बेनोदि साइसजों असाइसजों जेबो माबा गैया मानसिया मोजांसो जानांगौ मानसिनि गोसोआ मोजां जानांगौ आरोना होमबानियानो हाबा जाबाबो माने सुखि मोनजालांगोन आरो संसारखौ थेवब्लाबो आंनोबो नाङा देनाय एसेबां असाइसफोरखौ आंनोबो हिंसा मानो नांगौ नांनायालाय ओइ नोंनियाल' 30 बोसोर जायाखै आंनाबो जासिगोन मिथिगौना जोंफोर सानैया समान समानानो दाथ' बुंनो थाङोबा जोंफोर दा सेंग्रा साइस नागिरो जोंफोर बुरैखौलाय सोर गोसथोबावनो दे जोङो हाबा जाबाबो एसे बैसो जानायफोरजोंसो जानांसिगोन थां सोर सेंग्रा गोरलैया लांबावनो जोंफोरखौलाय बाला आं सेंग्राजोंसो थांगोनहाय बैसो जानायफोरजों थांथारा आंनो आंनिख्रुइबो उन्दै नांगौ जेनेबा आंनि बैसोआ दा 29 ओमफ्राय सेंग्राफोरा माबासो जानांगौ आरोना बिदिनो 24 23 नों बुरैखौलाय सोर 22 23 बैसोनि सेंग्राफोरा गोसथोनो दे मालाय गथ' साफा सिख्ला गोरलै ओंखारदों बिसोरखौ गोसथोगोन आरो जोंखौलाय मानो गोसथोनो 30 बोसोरनि बुरैफोरखौ नाथाय आंनि दा बेफोरबायदि बैसोनि सेंग्राफोरखौसो मा फसायोना आंनिख्रुइ देरसिन सेंग्राफोरखौ बा आंजों समानफोरखौ आं बारा मोजां नुवा नुवाबा जागोन नामा मिनिसोरां जों न'आव फैबाय बिबारि बाजै नोङो न'आव फैबाय मिनिसोरां नोंसा आदाया फैबाय जाहाथे आंबो फैबाय ओमफ्राय माथो नोंलाय फोजोंसारजोंसो हाबा जानो थांदोंमोन मा जाखौ हाबायालाय हाबा साबा नागारना फैबाय मिनिसोरां आं बुंदोंमोन ना बिबारिया फोथायगोन होननानै नोंसो आंखौ फोथायनो नागिराखैमोन बाजैया फोथायमारदों आरो ना आदाखौ बे सैमानि फिसालाय दा मा जागोन दे बे फोजोंसार सैमानि फिसा बेसेबा दुगायै रायज्लायना दिन्थिदोंमोन माथो आंजों बेसेबा नांज्लायहरदोंमोन गोरा बुंहरदोंमोन दालाय माथो फैजाबाय माथो हिनजावा हामबायल' साला खमसे खम आं मोनासै आदायाथ' मोनबायना बिबारि बाजैखौ फोजोंसाराथ' मोनासैना दे फैबाय मोजाङानो जाबाय दे बाजै पार्टि नांगौलै आदा पार्टि दिनै बेसेबा बोसोरनि उनाव नोङो न'आव फैबाय मिनिसोराङालाय मा मानसिया एसे हामबाय नामायो जानो हागौ बिदा फैनायखाय एसे सोलायबाय दे बिदिबालाय मोजाङानो पार्टि दिनै बेदर जागोन थां आदै नोङो बेदर लायथां जों आइया संसै थांनि फैसा हर आंनाव फैसा गैया नाथाय फैसायाथ' आंनियावबो गैया बाखि लायनोसै बां दे थां होनबा बाखिखौनो लायनो थां दिनै आइयाबो जुदि थानायमोनबा बेसेदि मोजां जागौमोन आइखौसो बेसेबा गोसोखांदों दिनै बोसोरब्रैनि उनाव न'आव फैदों आङो आयै नों हरखाबनो मानो नागारना थांनांगौ दे जोंफोरखौ आङो फैबाय आयै दे माथो खालामबावनो आदा आइनिया खाफालानो गाज्रि थांनो गोनां दंखायोमोन नालाय टाइम फैबाय बेनिखायनो थांबाय दे आङो बेदर बाखिखौ लायनोसै दे थां जियानो जाया माने आफा नोंदि न'आव फैबाय बेसेदि खुसि मोनदों आफा नों फैनायखाय सिमाङावबो सानाखैमोन नोंदि फैगोन होननानै आफा नों फैयामोनबा दिनै फोजोंसार आदै आरो जों आइया हाबा जासिगौमोन ना बिग्राय थारैनो नोंहा इसेबो गोसोआव गैमारामोन ओहो बिबारि आंहा रावखौबो गोसोआव गैयामोन आं गावखौबो गोसोआव गैयामोन बै दुमफे होननाय हिनजावा ओरैबायदि सैथानमोन आंखौनो गावनि फिसा होननानै लाखिदोंमोन बेसेबा गाबखादों बियो आं फैनायाव गाबथों जेबो नङा ओरैबायदि रागा जोंदोंमोन आं बेखौ माने ओरैबायदि बुग्लिनो लुबैदोंमोन नाथाय बुग्लियासै दे
नोंखौबा जाय बेफोरबायदि हालत खालामदों जेनेबा नोंखौ जायबा हामला खालामदोंमोन बिसोरो सोरमोन? मोनथिया सोरमोनबा बिसोरो सिनाय हाया आङो। नुबा सिनाय हागोन ना हाया? आं हागोन जानांगौ नुबाथाय। बिबारि नोंथ' आंखौ थकेबासो सानदोंमोन न'? नोंल' नङा गासिबो सानदोंमोन न' आंखौ थकेबास होननानै? फार्स्ट टाइमावलाय सानाखैमोन आङो नोंखौ जेबो सानाखैमोन। जेब्ला नोंखौ लायनो थांबाय नों जोंफोरखौ सिनायहायै जाना होबायना बेयावसो नोंखौ सोब खालामदोंमोन जोंफोरो। माने नोंखौ थगायदों सानदोंमोन। नङा बिबारि आइनि कसम आं जेबो थगायाखैमोन। आंहा जेबो गोसोआवनो गैयामोन बै समाव। इसोरनि अननायावदि गोसोआव फैबाय। दे जालांबाय गासैखौबो बावनानै जोंफोर मोजाङै संसारखौ जालांसै। फोजोंसारखौसो एसे थगायनाय बायदि जाबाय। नों मिथिगौ ना बिग्राय आं फोजोंसारजों हाबा जानो गोसो गैखायामोन। नोंखौल' गोसोखांबाय थायोमोन। आं बेसेबा टेनसनसो जाबाय दंखायोमोन। माने बेजों हाबा जानो इसेबो गोसोआनो गैयामोन। उफाय गैयिनि थाखायसो आं बेजों हाबा जानो राजि जादोंमोन। राजि जादोंमोन माने मा नोंखौ बेयो जबरदस्ति खालामबाय दंमोन नामायो गावजों हाबा जानो? खालामाखैमोन जेनेबा इयुननि खोथा साननानै। मिनिसोरांनि बागै आं खिन्थाथ'ला नङाबा नांज्लायनाय जागोन। मिनिसोराङाबो मानसिया एसे सोलायबाय। दा आरो आं बेफोर खोथाफोरखौ बुंबाथाय थांखांनाय बाथ्राफोरखौ खोथाबाथाय एसे नांज्लायनाय जागोन। सासे मोजां नागिरना मोनबाय र' थांसै दानियाबा। बे लैथोस्रिखौ अजाजोंसो बरबाद खालामनांसिगोन नङाबा जानाय नंला। मुलै खालामगोन आं बेखौ मुलै। अजायाथ' ओरैबायदि खारहानो माने बे सासे मानसिखौ आङो बेमार जानानै थैनायाव बिदि खालामगोन आं। थैथो बे साला पापिया थैथो होमबासो गोसोखौ सान्थि मोनगोन आङो। लासै बेराम जानानै थैनाय खालामनो होगोन आं बेखौ। बिहासोबा आजादि हौवाजों थाहैदों। बेरामोन्दाया ओरैबायदि पापि जालांबाय बिमाखौनो सैया जालांबाय बेयो। बेनिखायनो धंस' खालामगोन आङो बे लैथोस्रिखौ। आं बुथारगोन बेखौ धंसल' खालामा मानसिखौनो सेस खालामगोन आङो। थांना थाना जेबो लाब गैया बेफोरबायदि मानसिया। नै नोम्माया अजानाव थांनोसैसो। ओरैबायदि मुलि खालामनो होगोन नोंखौ। अमा जादि उन्दु जाबाय दङना रामोन्दानि सायाव। र' नोंनि बे आजादिया बारा दिन गैला र' बेथि। हाइस मास मोनसेनि उनाव नोंखौ सेस आं फिनिस खालामसैसो। मास मोनसेबोसो नांबावा। अजाया ओरैबायदि खाटारनाकनो। र' थांसै आं अजानियाव। बे दाउआबो मानो गोमाना दङ मासे। एथ' गिदिर दाउआसो गोमाबाय। बोरै गोमानो मोनखोबा? केर आदार होलांनानै थांसै खोमाहाय आङो। आंना एसे गोबाव जागोन फैनायाव। नांला दे होथ'ला आदार सादार। सिगाङावनो अजानाव थांदोंसै। थाबैनो बे लैथोस्रिखौ बुथारनांगौ। ओजों आरामसे उन्दु जाहैगासिनो साला आरामसे। नै थांसै आङो। साला दिनैबो दाउ खावनो मार मोजां जागोनलै रावबो गैया न'आव। थांनानै मासे गथायैनो संना जाहैनोसै दिनैबो। साला बुरिनायाव दाउफोरबो दंसैलै। र' हमना लांसै मासे। साला फिसा गोनांखौनो लांसै आं। बे बिमाखौ मांथायनानै फिसा मानैखौ फिसिगोन। बाखि हमनोनो हायासैलै खारदों सैथानफोरा। नै बिसोरो आरो आब्राथार। बे दाउ हायथुखौ थांनानै मांथायनोसै ओमफ्राय फिसाखौ फिसिनोसै। आरामसे जानांगोन दिनै गथायै एवगोन। ओइ दाउ नोङो दिनै आंजों जाजासिगोन। गोथाव खाना खद। साला लैथोस्रि बिहामजोखौथ' मोनलाङासैयानो। दाउखौनो खावबाय थानोसै आं। खावै लांना जाहैबाय थानोसै रावबो फात्ता मोनखाया। Going to house. मिनिसोराङा फैगौ माने ओंखामखौ संग्रोनोसै आङो। ओमफ्राय बेदरजों आलु संनोसै। संना माने एवगोन ओमफ्राय ओंख्रिखौ दालि संगोन। नै बेदरा लाबोबाय आङो। लाबो। खोनासंनाय बाजै। मायो मा जाखो? माबा थांखांनाय बाथ्राफोरखौ आदानो जेबो खिन्थानाङा दे। दे जागोन दे खिन्थाया। नाथाय नों जुदि आगोलनि बायदि आंखौ बदतमिस खालामबावोना होमबाना खिन्थु आं नोंसो आदानो लागायना होजोबगोन मिथिबाय। खिन्थाना होजोबगोन आङो। दे आं आगोलनि थाखाय निमाहा बियो नोंनियाव। नाथाय खिन्थानाङा आरो थांखांनाय बाथ्राफोरखौ जालांबाय। आङो जेबो बदतमिस खालामला दे। नोंखौ आरो नांलाबो आङो। नोंखौ मा होनो मोजां मोनला आङो। बिदिबाथ' मोजाङानो। नों जुदि थारैनो आगोलनि बायदि मोजां जाफिनोबाना आं जेबो खिन्थामारा मिनिसोरां। जागोन दे जागोन। आं नोंखौ जेबो बदतमिस खालामलाथ'। गोसो थोनायफोराबोथ' गैखाला नोंनिया।
सोरखौबा गोसो थोदो आरो हाबाया खालामदो। नोंहाबो हाबा खालामनो टाइम जाबाय। जागोन दे नोंसोरो नायना होबानो जाबाय। मानो नायना होआ? नायना होगोन ना। माथ्र' नोङो मानसियाल' मोजां जा। नों मानो बेफोरबायदि बिदि खालामनाङा ना मानसिखौ एसे लाजिनांगौ। नोंनि थाखायनो आं फोजोंसारजों हाबा जानो थांदोंमोन गोसो गैयामोनबाबो बिग्राया सफैनायखायसो आं जायासै। नङाबाथ' आं फोजोंसारजोंनो जुलि जासिगौमोन ना नोंनि थाखायनो। नों जुदि आंखौ बदतमिज खालामामोनबा आंखौ जुदि थानो सान्थि होनायमोनबा आं मालाबाबो फोजोंसारजों जुलि जानो थाङामोन। दे सरि गोरोन्थियालाय सोरनिया जाया बयनियाबो जायो। आंनिखौथ' बारो ओमफ्राय दा बे नोंनि एक्स बयफ्रेन्डआ मा जासिगोन बाजै? मा जागोनखाय बेबो गोदान नागिरनांसिगोन आरो। बे फोजोंसाराबो मानो रावखौबो मोजां मोननो रोङा। आरो खोनासं मिनिसोरां, फुलावबो आंखौ दांलु दांला खालामनाङा दे। आं खिन्थु डाइरेक्ट खिन्थाखागोन। नोङो मोजां जामारदो मानसिया, मोजाङाव फैदो। जागोन दे मोजां जाबाय, आङो मोजां जाखाबाय मानसिया। नों थांनायनिफ्रायनो मोजां जाखाबाय। नोंखौ आं नागिरलाबो मोननो माने हास्थायखाला। दाथ' आरो आदायानो फैबाय, हास्थायबालाय अबाव मोनबावनो। मा? जेनेबा नोङो हास्थायबावगौमोन नामा? नङा, जेनेबा आङो खोथाखौ बुंदों। मानो हास्थायबावनो दा? नांलालै बाजै नांला, आंनो नोंखौ नांला। आङो गुबुन नायनांसिगोनलै। नों बायसिनो समायना। दे बेदरफोरा संदो, थाबैनो जानोसै। ओंखामखौनो मोजाङै जानाय जायाखै बे साननैसोआ, टेनसनावनो। मिनिसोराङा थारैनो एसे सोलायमारबाय मानसिया। नुदोंना बिग्राय, नों फैनाय लोगो लोगोनो गासिबो मोजां जाजोब्बाय। माथ्र' आइनिल' खोमि जाबाय। आइयाबो जुदि थांना थानाय मोनबा बेसेदि खुसि मोनगौमोन। बिग्राया दे फैमारबाय, आं सिमां बायसिसो सानबाय दङ दाबो, माने फोथायनो हायाखै। अनसुलियाबो आंखौ फोजोंसारजों हाबा जाजानो मार बाखादोंमोन। इसोरनि अननायाव बिग्राया थारैनो फैमारबाय। आं सानखादोंमोनानो आगोलो मायबा मोनसे जाखादों होननानै बेजों। जाखामारदोंबो, नाथाय गेजेर ससेयावसो एसे सोग खालामदोंमोन। दे जियानो जाया मानो मोजांथ' जाबाय। दानिया न'आव सान्थियै थानो मोनसिगोन। गथ'आबो सानफ्रोमबो स्कुलाव थांनो मोनसिगोन।